स्टुडेन्टफ्रा अफाय थांजोबो एग्जाम दङ बिसना एग्जाम दङ स्टुडेन्टफ्रा Student malah Chipkai police out for Sohai. जोङो फंबाया मैयानिफ्रायनो दंफैयो दासिमबो हगाराखै बिसोरो Aduh, halang sirain dia. Aduh, दैबो गैला ओंखामबो गैला ओंखामखौबो हैयासै नामा लांनानै नाहैबाय बिमामोनना मैयानिफ्रायनो ओंखाम गैया बिसोरनो हरनाङालै नांगौबा लेबनि मानसिखौ बिसोर बेयावनो लाबोथों थेवबो जोंनि मानसिखौ बेनिफ्राय हगार हरबाथाय जारलासै गारिनि ग्लास थास बुफायजोबनांगौ बाल केरासिन लाबबासो हामगौमोन गारिखौनो सावनो ग्लास थास सौफायजोबनांगौ अन्थाइ लाखानांगौ बियो जोंनि फुटबजरा टिपकायाव जानाय जाथाय मैयानिफ्रायनो जागासिनो दं दासिमबो हगाराखै जोंनि फंबाय रबजय ब्रह्मखौ
मैया बेलासिनि 6:30 निफ्राय हरसे आरो दासिमबो नेगासिनो दं जों गासैबो हगारनायनि बाथ्राखौनो बुङाखै बिसोरो जाहोना माने बे फंबायनि सासे बिब'आहाय ब्रेना बेना बांद्राय थिग नङा बिनिखायनो बियो बिब'नि मुलि लायनो थांनायावहाय फनखौ चार्ज होदोंमोन आरो बियो ओमफ्राय चार्ज होनायाव बिनि फनखौ सासे मानसिया खावनानै लांदों बेनिफ्राय बिनि फन सिमाथ' बेनाव थाहैबायना ओमफ्राय बे बै खावना लांग्रा मानसिखौ बुंदों आरो ULFBजों सोमोन्दो दं होननानै बिसोरजों कन्टेक्ट खालामो मायो बेबायदि ओमफ्राय दाथ' सिम कार्डआ जोंहा बे फंबायनि नामाव थाबाय ओमफ्राय बेखौ FIR होनो थाखाय दाख्लैबो बे एप्लिकेसन लिरनो थांदोंमोन एक्स गभर्नरनाव नाथाय लोगो मोनैलाय बियो FIR होनो थाखाय एप्लिकेसनखौ लिरहोहैनो मोनाखै बिनिखायनो ओमफ्राय नै दा बे लिरहोनो मोनैयावनो सानसे साननैनि समावनो दा बे जाथाया जाबाय आरो जोंनो मेगनजों नुयो सानफ्रामबो फुं बेलासि आसाम पुलिसनि थाखाय बेसेबां प्रेक्टिस होगासिनो बियो बेल' नङा माने जों ज' सानफ्रामबो प्रेक्टिसाव थाबाय थायो जोंजोंनो ज' थायो अब्ला बेखौ बोरै बेबायदि लानानै फैनो हाखो बिसोरो मैयाबो बेलासियाव फुटबल जोनानैल' न'आव सौहैदोंमोन बे समावनो बिसोरो थांनानै लानानै फैबाय जागोन लाइभखौ बन्द खालामा नायलांबाय था नोंथांमोनहा आरो हाजासे शेयार खालाम मा खालामखो गारि ओंखारनांगौ Uhai, đây bị sưng. Lagi keluar, Bang.
मानसिखौनो हगाराखै दाबो सादोरा मोदोम दागबानो बिसोर मा खिथाब थांदो हाखिया खिथाब थांदो हा हिनजाव थांदो 마우스를 키비 안 하고 지금 그게 গেরে মানুষ হয়ে না কোনোদিন এই তো খোলা সময় আমার সবাই এই জন্য আমরা সব খালি গিলাইছি এইটু খোলা সময় আমার স্যার এই তো এই রুমা তো আমার খোলা সময় बेबायदिनो बुंदों बेनिखायनो जोङो हगारहरा लानानै थ' रायलायदोंमोन दानि औ कोई कौन था रखो इधर अंदर तो कोई था अंदर बैठे हैं तो आप लोग लेकिन कौन खाई में ले नहीं सकता है ना लेके आओ सान्दुंखौनो हाला आङो बिसिनाव थांनानै हाखर जावहैबावदोंनो सिथ्लायाव मारै हाखर जावहैदोंनो बबेयाव दिनै हराव थांनानै बे गथ'खौ ओमफ्राय आयौ गामिनासो पाब्लिकफ्रा गामिनि मानसियासो नांगौबा जों गाबोन लानानै थांगोन जों दिनै हरा होनना हराखैनो हाखर जावना गावसो माबा मोनसे खालामगासिनो नुबाय नोङो पुलिसनि आखला नायबाय थायाबा माबानोसै होनबा बेयाव दङ होनना जावबायनो साजायबायसो माने न'नि मानसि थाफाखानायखाय जेबो माबानो हाया औ माबायदि साजायनानै नङाबाथ' बेहाय साजायनो साजायहाबायमोन बे दानि होनदोंना बे पलिना औ गावबुराया बेयावनो बे मानसिखौ बेयावनो लाना हाबफैबाय थाखायो आं बेहा मा दस जाखो होननानै आं होनबा? हाबैनो मोनबा बुंहैगौमोन होनदोंना बे हाबैनो मोनबाय सासेया गावबुराया औ हाबैनो मोनबाय औ थिबखायनि बियो मानसिखौ जोंथ' जेरैबाबो लानानै थांगोन मानसिखौ मोनाब्ला जोंबो थाङा बेनिफ्रायनो साजायनायल' बिसोरो बिसोर दा गावसोर लायनांगौबानो माबा मोनसे खालामगौमोन बे मानसिखौ साजायगौमोनब्रा बिसोरो औ ओमफ्राय बेबायदि मानसिखौ बिदो जेरावबा नों एसे मामा हाला होग्रा नङाबा जाया ज' जानानै बिसोरो जोंहा गासिबो उनाव थाजोबगोन हौवाफ्रा सानै साथामा हख्रावदो ओमफ्राय गासिबो हख्राव फाजोबदो मा बुंनांगौ लेङैजोबथां बिसोरखौ ओरै दुस्थ' मानसि नङा सारेन होनना बुंदो ओमफ्राय जों जै हख्राव फानसै बायद'आ सफैबाय बेखौनो फानला होफिननांगौ बैखौबो नङा बियो थिपकायाव जानाय जाथाय जोंनि फुटबलजरा थिपका सांबान्दानि सासे फंबाय रबजय ब्रह्मखौ मैया दाय गैयियावनो लानानै फैदों पुलिसफ्रा मैया बेलासिनि 6:30 आव औ हगाराखै दाबो मानसिखौ दाउखो हिन्जावफ्रानो सिफायदोंना गिरखौ बायद'खौ नुयाबाथ' सिफायखांसिगौहाय दा बायद'खौ नेनानै दं फैगासिनो दं रायज्लायगासिनो दं रायज्लायनानै जुदि क्लियार जायाब्ला जोंबो माबा मोनसे राहा लागोन जोंनो जेरैबाबो मानसिखौ नांगौ ना
सेरफांगुरिनि बायदि जाजानो गिनानैनो जों मैयानिफ्रायनो बेखौ जेब्ला लाबोदों बिनिफ्रायनो दासिमबो दं हरसे जों बेयावनो दं दासिमबो दं आरो जेब्लासिम हगारा जों बेयावनो थाबाय थागोन हारलाखौथ' खालामनो हायो बाट माखासे माबानि थाखाय जोङो सिरि थाथ'नानै दं जोंहा जोंनि जायगानिनो मुनमुन मेम फैगासिनो दं बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय बेखायनो जों बिथांखौ नेगासिनो दं बिथां फैनायनि उनाव जुदि जेबो क्लियार जायाब्ला जों माबा मोनसे राहा खालामगोन मोनायाव मोनबोआखै मानसिफ्राथ' फैगासिनो दं जों फंबायखौ मोनलांगौमानि बिनिफ्राय थांखाया मैया एसे आखाइ दिखोनाय जादों बिसोरो ओमफ्राय दिनैहायथ' दा जेबो खालामथ'वाखै दाहायसो मा जायो आयं एसे आथिङा आंबो जिरायनोसैहाय आथिङा गसंनानै थानो हाया आंबो आदै निउस मिडियानि मानसिफोरखौ मैयानो खबर हरदोंमोन बाट बिसोरो सफैनो हायाखै दासिमबो सफैयाखै रावबो मिडिया हरसे बेयावनो थादों आरो दासिमबो दं जों मिथिया नालाय आयौ जि गरम रायलायनोनो बेवहाय जायोमोन नोंना ओरैबायदि ओरैबायदि बुंदों रावबो सिनायाखिसै नालाय हरबाय था बरनबाय नुबानो खोन्थाहर जोंनो जों बिदि जाहैगोन होनबानो ओरैसो मानसिफ्रा ओरै थानो नाङा ओरै लाङाना ओरैसो थानांगौ ओरैसो नाङा आरो मा ओरैल' गारियाव थांबाथाय इनिफ्राय माने ओरैबायदि जादों हा औ थिखायनि रहाय र'
मिथियोब्ला मानो हाबलाबायनोसै जोंहा मैया बिराद खस्थ' मोननाय जोंहा मैयानिफ्राय एसेबां खस्थ' मोननाय रहाय र' ओइ फै मानसि रायलायनायखौ र' खोनासं थारमाने थानायाव लाबोनायावहाय गावसोर फंसे फंनै बुनाया थार गोसा जादों नामा बिनि बेखा चेकआप खालामनांगौ मिथिबाय दाय जायो नालाय गावस्रा मिथिबाय दा मेडिकेल टेस्ट खालामनांगौ बेवहाय सोर खालामगोन लेबनि मानसिखौ लाना फैनो हायो ना दा बिसोरो ओमफ्राय गामिनि मानसियाबो थांफानो हागोन मिथिबाय दा सोरबा जेनेबा गामिनि गावबुरा रायजो राजा साब्रै साबा बिसोरखौ मेडिकेलखौ थांनानै लाबोनानै न'आव लांनो हाबाय दा जिनिसा जाहैबाय गावस्रा माखासे नियम थायो नालाय बे मानसिया दाय गैया निर्दोषि होननानै लेखा लिरनांगौ दा बिदि लिरखांनानै हगार हरसै दा ओंखायनो नोंसोरखौ होनदों जेनेबा गामिना गाब्रायनो नांला दावराव खालामनो नांला बे गथ'आ निर्दोषि बेखौ हगारसै होनदों दा मैया जे गावसोर फंनै ना फंथाम सोबादोंनो बेफोर थार गोसा जानानै थायोब्ला थारमाने गावस्रा दाय जायो लोमजाहैबा साजाहैबा ओंखायनो मेडिकेल टेस्ट खालामनांगौ दा नियम हिसाबै जेनेबा मेडिकेल टेस्ट खालामनायालाय माथो गिदिर खोथा नोंसोर हरसेखौ नेबाय सानसेखौ नेबाय आधा घन्टा टाइमखौ मानो धैर्य खालामबाय बाबु जों ओरैखौसो गिदों जेनेबा बिदिनो दाब दाब जायगायाव जागासिनो दं नालाय नोंसोरबो थांफा जोंबो थांफागोन ट्रेक्टर गंसे थांदो होमबालाय सानसेयावनो जुदि बोरैबा खालामोबा जों बेखौसो गिदों थांफागोन गामिनि मानसि थांफागोन बारा दावराव दाजासै जेनेबा रायजो राजाया जुदि नैबे जिनिसखौ जेनेबा गियोब्ला आरोखि मेडिकेलाव लांनानै आदा जेनेबा जुदि गामिनि मानसियाहाय माखासे थांफानो मोनोब्ला जेबो प्रब्लेम गैया न'नि मानसि थांफानो मोनो गामिनाव थांफानो मोनो जुदि नङा खोथाया बिदि नङा आराम जायो रायजो राजाया रेस्ट खालामनानै जों सिकित्सा लागोन मेडिकेलाव सरकारनिसो नालाय गावसोरबो खालामनांगौ ना पुलिसखौ दा बेबायदि हगारनो हाया मेरला जाथाय जाबोबाय लांबाथाय मानसिया ओरै खमायबायना जों बेयाव हगारनाय मानसि जेबो लाखिनो एक्सुवेलि बिसोरो लेबनि मानसिखौ लेंहरनो हायोमोन ना गावसोर एथ'बां सिकित्सा खालामनो गोसोबा लेबनि मानसिखौ लेंहरनो हायो बिसोरो बाहाय लेबनि मानसिखौ लेंहरनो हायो बेखौ नायदों हाया हारिया
जागोन आरामसे जागोन बिसोरो डक्टर लाबोनानै हायासो मेरला नुगोनलैसो गोरलैसो मोनगोन दा थायो गावसिनाव थायो लाङा जों रायजो राजा गासिबो नङा गावसिनावनो थाखाजोबो जाग्राफोरा बेखौ मानो बोजों बोजों लांनांगौ मेडिकेल टेस्टनि गावसिनाव मानसि थाखायोना अब्ला फैनो हायोना बिसोरो खालामफैनो हायो बावनो आब' औ ओमफ्राय सिरि थाथ' आं बुजियो ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ सोंनि जेनेबा डिफेन्सनिफ्रायथ' मेडिकेल टेस्ट खालामग्रा जेनेबा मेडिकेलनि मानसि थायोना औ ओमफ्राय अब्ला नोंसोरो जेनेबा पाब्लिकआ हगारा नालाय ओमफ्राय मेडिकेलनि मानसिखौ बाहाय लिंहरनो हायोना लिंहरनो हाया बेखौ मानि थाखाय हाया जेनेबा जों डक्टरखौ नांगौ मानो हाया पता करो एसडिखौ फैगोन हाजोआरि एसडिखौ दंना उग्रपन्थी धराबाय माने मानसिया गबाय होनदों आरो ना ओमफ्राय मेडिकेल टेस्ट खालामबानो गबाय आरो ओमफ्राय खिन्थु औ डिफेन्सआवनो थायो लेबनि मानसिया ओमफ्राय बिसोर लानानै फैनो हायो बेयाव जों नालाय माबानि गोसो लाना फैयो माबानि सिखौ आंनि मानसिखौ नांगौ